Bhutan Asil Bhutan, the base camp of 2nd Battalion VLF. Alpha 1, moving to the right target, over. Copy that, over. Hari sigene ba hari ni sentiment serjema lekar ngereng jejeबो खोथा गैया आरो कमला फिथाइखौ बहा बांसिन मोनो भुटान जाहाथे बिसिनि नखरफोरा जौ जुवाजों सिलिंखार जालाङा बेबो मानसि बुनायसो जाबाय बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिन्जावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थादों आं आयंखौ जेरैबाबो नागिरना लाबोथारगोन মই তোকে কৈছো তোর হিরো কোন थांदोलै नोंसोरो ओंखारला आयै माबा मोनसे खालामदो हाग्रा गेजेरमानि फाक्कानि लामा जाजोब्बाय जोंनि सरकारानो बिदिनोखा आधा घंटा टाइम दिलो किन्तु 1988 मायथाइ 27 जानुवारि 12 नं भुमका मालिगाव मा जाथाय जायामोन सारमोनहा मोजाङै मिथिखागौ जानांगौ ये तुम्हारा आखिरी मौका है जांगिला फायर लामाया सिरिन दं सार जेनेबा गावखांबाय था কি হৈছে কিহৰ ইমান চিঞৰ বাখৰ 10 soldiers injured and they need immediate medical support over encounter them immediately आंनि फिसाया बड'लेण्ड लायनो थांदों बर'लेण्ड संसान लेंखुरि केला